गुवाहाटी नोगोरमायाव फैलायबाय लोगोफोरजों ओरैनो टाइम पास सिटि सेन्टारावनो एसे टाइम पास खालामनो लोगोफोर माथो खालामनो बायनोबोथ' हाया ओरैनो नायथिंलाबायदों आरो ना मा नायनाय जायो एसे दिन्थिलांसै लोगोफोर नोंथांमोननो दे बायनायथ' जानाय नङा ओरै बुग्लुं बुसि नायनानै थांसै आरो गोजौआव थांदोंमोन ओमफ्राय दा गाहायाव ओंखारख्लायबाय जों गाहायाव आरो नायहैलायनोसै मा मोनो मोना जुताफोरबो बायनांगौमोन बरदिनाव ख्रिस्टमास शपिं खालामनो फैनांसिगोन दा बायखाबाथ' आरो जामनानै थागोन ना ओंखायनो दा बायथ'लासै एसेननै आरो सोरबाफोर गार्लफ्रेन्डफोरनो बेगफोर बायनोबा नैबेयाव बायनो हागोन ससमाफोरा ओरैबायदि दामि दामि हायो घरि माहा बायनो हानोलै जोङो बेफोरखौ मोनसे बुलेट नायनायमोन हो लोगोफोर 5,000 होनना बुंनायखाय गिना खारबायलै ओइ आइफना जोंहा नैबेयावसो नै आइफना बेखौ बेयावनो लानायमोन नाथाय नैबेयाव हाबनायसै हा इलाय बेयाव हाबनायनोसै एसे मा मोनो मा मोना बे मा ब्रेन्डनिथाय नायसै लिभाइसआव हाबनायसै बुग्लुंनानै एसे नायलांसै र' दायो जोङो नैबेयाव मा होनना बुङो कफि लोंनो हाबबाय आरो ना ओमफ्राय आरो गथ'फोराबो जाग्रा उखैबायनो बिसोरो जानो अर्डार होबाय दा मा अर्डार होदों बेखौ मिथिलासै जोङो बेराय फैनानै बेयाव सफैबाय ओमफ्राय दा नै जानो नेबाय थादों आरो ना बिसोरबो मेंबाय जाहैबाय बेराय एसे माथो खालामनो होननानै थारमाने एसे बायनोबोथ' गोनां बिदि गैया अब्लाबो दान्दिसे हाबफैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय कफिखौनो लोंना थांसै कफिखौनो लोंना थांसै लोगोफोरनि सिटि सेन्टाराव फैनायनि नामाव माने बायनोथ' हायासै मोनसेबो पसन्द जानाय बुस्थुखौनो मोनासै लोगोफोर बायनोलाय सानदोंमोन बेयाव बुजिनांसिगोन आरो मानसिफोरा पसन्द गैयि होनना बुङोब्ला मा जाहोनाव पसन्द गैया खार'ना ओरैनो कफिफोरखौनो लोंसाबनानै थांसै दे जाबाय थारमाने कापनै बायनो हायासै लोगोफोर कापसेखौनो रानबाय नै नुदोंना कापनै बायनो हायासै ना कापसेखौनो रानबाय आरो ना शेयार खालामलायबाय थेंक इउलै बिमा जादो दे आबा जादो ओरैथिं बिब' बिनानाव
लाजिनाङा दे जा लोंसाबसै बाहागा हिनजावनिखौबो खिन्थु अननानै होबाय बेखौनो लोंबाय आंबो अननानै होनायखौथ' लोङाबा बिराद दुखु मोनगोन ना माइकिया गोथाव जागोन माबाफोर जागौमोन बिमा जाया गैया साननानै दा जायालासिनो दा लुबैनाय बुस्थुखौ जा नङाबा हौवाया जाहोनो हायाखै सिटि सेन्टारखौल' देखायना फैबाय होननानै बुंजागोन ना देखायनानैल' लाना फैबाय जेबो बायनाबो होआसै जाहोआसैबो होनना बुंबा लासिं सिं जागोन ना आंहा थिग दङ दे अब्लालाय दुइथा जाबाय आरो बिथाङा जेबो जायासै कफि लोंनो बाय कफिबो जायासै ओंखामबो मोनजायाखै टाइमाबो 2ता जालायलांबाय ओंखाम जानोसै बबेयाव जानाय जायो बेखौबो एसे नोंथांमोनजों शेयार खालामसै लोगोफोर दायो दै ओंखाम जानायखौबो जोंथ' हाबबाय मलाव खिन्थु जेबो लानाय जायासै लोगोफोर खालिसो दायो जोङो मा होनना बुङो सिटि सेन्टारनिफ्राय ओंखारनानै दायो जोङो मा होनना बुङो ओंखाम जानो थांनोसै आरो ना लोगोफोर दा ओंखामखौ बबेयाव जागोन जादों डिसाइड जायाखै माने दा दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय था आरोना दायो जोङो मलनिफ्राय ओंखारनानै दा बबेयाव थांनाय जायो बेखौबो एसे नोंथांमोनजों शेयार खालामफानोसै आरो ना लोगोफोर फैयै सफैबाय दायो नै मा होनना बुङो हटेलखौनो नागिरबाबो मोनासै जों मोजां थारमाने बाजियावनो जानोसै आरो ना बाजियावनो जालायनोसै लोगोफोर गारि पार्किंआबो ओरैबायदि दिगदार पार्किं खालामनो बिराद गोजान थाबायनांबाय नै गारि पार्किं खालामनानै जानायखौथ' दिन्थिनाय जानाय नंलादां दै लोगोफोर हामा मोननाङा आरो नोंथांमोनाबो साननो हागौ मा जानायनि भिडिअ देखायबाय थायोलै होननानै हामा मोननांला लोगोफोर जानायखौ दिन्थिला दा उनाव गुबुन भिडिअ आरो नोंथांमोननो लाबोबावनोसै आरो ना दे नायलांबाय था गुवाहाटि नोगोरावनो फासिबाय लोगोफोर दिनै ओरैबायदि 2.5 घन्टा फासिबाय मा होनना बुङो दिगिलि फुख्रिनिफ्राय मा होनना बुङो बेखौ बुरलुमुख मोननो थाखाय जोंनो मा होनना बुङो 2 घन्टा 40 मिनिट नांबाय लोगोफोर साननानै नायदो 15 मिनिटनि लामाखौ ओरैबायदि आयो मोनबाय लाइफआव गुवाहाटियाव जाम दिनैहाय दाबो नै बारग'वाखै मालिगाव अभार ब्रिजआवनो दङ दे लोगोफोर नायलांबाय थादो मोनावनि भिउखौनो जामाव फासिबाय लोगोफोर नै फाइनालि जोङो दायो गुवाहाटिनिफ्राय ओंखारबायमोन दायो लामाफ्रानो एकदम मा होनना बुङो न' एन्ट्रि जाना होजोब्बाय छट फुजानि एकदम बिथोर जाम जायगाथिं सोबाय जोंखौ उफाय गैया मा खालामनो आरोना लोगोफोर दे लोगोफोर अब्ला आरो आं दिनैनि भिडिअखौबो गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोननोसै जायफोरा जोबजासे नायबाय नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार दाबावगार दे लोगोफोर आरो कमेन्ट दे लोगोफोर दिनैनि थाखाय बाय एसेयावनो टाटा